बे समाव मोनसे गोनां खौरां बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारिया बे समाव बारग' एनडिबि थामहिनबा एनडिबिनि गायसनगिरि बिथां रन्जन दैमारिनि सायाव खुगा बेखेवदों। रन्जन दैमारिनि सायाव बिथाङा बुंथिदों। बे समाव मैयानि सानाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे बारग' एनडिबि थामहिनबा रन्जन दैमारिजों लानानै बिथांमोननि जे सिबिआइ केस नांनानै थानाय बे नांनानै थानायनि जे केस बेखौ सुप्रिम कर्टआव बेलनि थाखाय बे समाव सुप्रिम कर्टआव बेल हेरिं खालामदोंमोन। नाथाय बे समाव बेफोरबायदि बा दा समाव बेल हेरिं खालामनो हाया होनानै राय होबाय आरो बे राय होनायखौ लानानै बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारिया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोबथेसालियाव थानाय जे बारग' एनडिबिफोरखौ उदां खालामनो थाखाय नाजानाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारिया। दिनै जोङो बिचार गोरोबथानि उनाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसेयै आसे सिगनेचरि दैदेनगिरि बिथांनि केसा सुप्रिम कर्टआव मैया फैदोंमोन आरो बिनि सायाव सुप्रिम कर्टआ जिबायदि अबजारभेसन होबाय बा दा बिथांनो बेल होथ'नाय जायाखै बेखौ लानानै जोंबो दुखु मोनदों आरो बिनि उनावबो दिनै जि मोनसे बिथांखौ बख'नायनि जे राजखान्थियारि बिथिंजों गोहोनि मदद लानानै दिनै जोङो सावरायनायखौ जोङो नागाराखै। बे समाव गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारिया। बे समाव बिथाङा बुंथिदों जे बारग' एनडिबिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय राजखान्थियारि बिथिंजों नारसिननाय हाबाफारिया सोलिबाय दं होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारिया। बे समाव राजखान्थियारि बिथिंजों जेरैखि जाया नारसिननानै बारग' एनडिबिफोरखौ उदां खालामनो थाखाय जुजिनाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारिया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे हादरनि नखर मन्त्रि बिथां अमित शाहबो बे आयदाखौ लानानै सिगांनि सानाव गोबां सावरायनाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारिया। भारतनि नखर मन्त्रि बिथां आरो गुबुन जोबथेसालियाव थानाय एनआइए केस नांनाय गासैनिबो जानानै दिनैहाय बिथांनि बे गनांगौनि थाखाय बिथांमोननि माखासे बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय जोङो सावरायबाय थादों। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे राजखान्थियारि बिथिंजों बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय जुजिनाया दुलाराय बर' फरायसा आफादनिया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारिया। नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआर गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जाना थांदों। बे बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै बारग' एनडिबिफोरा उदां अख्राङाव फैनांगौ आरो बे बाथ्राखौ लानानै रायजो राजाफोरा नेनानै दङ। बर' रायजो राजाफोरा नेनानै दङ जे बारग' एनडिबिफोरखौ माब्ला बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन। आरो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारिया बुंथिदों जे बारग' एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जुजिनाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। दिनै जोङो बिचार गोरोबथानि उनाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसेयै आसे सिगनेचरि दैदेनगिरि बिथांनि केसा सुप्रिम कर्टआव मैया फैदोंमोन आरो बिनि सायाव सुप्रिम कर्टआ जिबायदि अबजारभेसन होबाय बा दा बिथांनो बेल होथ'नाय जायाखै बेखौ लानानै जोंबो दुखु मोनदों आरो बिनि उनावबो दिनै जि मोनसे बिथांखौ बख'नायनि जे राजखान्थियारि बिथिंजों गोहोनि मदद लानानै दिनै जोङो सावरायनायखौ जोङो नागाराखै। भारतनि नखर मन्त्रि बिथां आरो गुबुन जोबथेसालियाव थानाय एनआइए केस नांनाय गासैनिबो जानानै दिनैहाय बिथांनि बे गनांगौनि थाखाय बिथांमोननि माखासे बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय जोङो सावरायबाय थादों आरो जों भारत सरकारखौ नारसिनदों जाहाथे इयुन समाव बिथांमोनाबो जेलनिफ्राय गनानै फैनो हायो। बे मिजिंखौ जों दाबो लाखिनानै खामानि मावगासिनो दं। जिहेतु नोंथांनि मोनसे बिबुंथि जितु पन्सायत हाबनाय आरो पिसिडिसिनि बाथ्रा बे जुदि गोदान नैबे हालामाव जितु गोदान बिटिआर अफिस जादों बेयो पिसिडिसियाव थागोन ना पन्सायतआव? दानि समाव जोङो दा आसाम नाङै जिहेतु पन्सायतआबो डिमिलिटेसन जाबाय आरो बेवहाय जोंहा सनितपुर बिस्वनाथआव माखासे ओनसोल दङ जाय ओनसोला जोंनि बड'लेण्डआव जों दाबिनाय ओनसोल आरो बेखौ लानानै दा खामानियाबो जाबाय थानाय समाव दिनैनि दिनाव पन्सायत गैयै ओनसोला जेरै राङापारा ओनसोल
आरो बेखौ लानानै दिनै पन्सायतआव गैखायैखाय जोङो बे ओनसोलखौ पन्सायतआव माने हाबजानायनिफ्राय जों बेखौ गोजानाव दोनदों मानोना बे ओनसोला बड'लेण्ड सिमा बारायनायाव बे हाबजोबनांगौ आरो हाबजोबनानै बे ओनसोला बिसिडिसि महराव बिथांमोना गनायथि मोननांगौ आरो बिनि थाखायनो दिनै आसामनि सिङाव बड'लेण्डआ जि खुंथाय बेबस्थाजों खामानि सोलियो बे बेबस्थायाबो सनितपुराव जानांगौ बिस्वनाथनि ओनसोलाव जानांगौ जायफ्रा दिनै बड'लेण्डनि सिमायाव बेबादि मोनसे दाथायावहाय सोरजिजानायनि लामायाव दंगासिनो दङ दिनैनि खुंथाय बेबस्थाया दा जिल्ला हिसाबै बिथांमोना उदालगुरिजों नांजाबनानै दङ आरो जायखि खामानिया दिनै खुंथायनि बेबस्थाजों जानांगौ बियो दासिम जुदिও गोदानै बिसिडिसि दानायनि दिनै बिटिआरआवहाय नटिफिकेसन मोनथ'वाखै नाथाय बेखौ उन समाव जेरै समस्ति बारायनांगौ बेबादिनो गामिया हाबजोबबावनायनि उनाव बिसिडिसिआव थारैनो थाहैगोन नाथायबा दा समाव बे उदालगुरि जिल्लाजों नांजाबनानै जिखिनि जौगाथायनि हाबाफारि बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ भाबै उदालगुरि जिल्लाजों गोबां खामानि दिनै बिटिआर सरकारा बाहाय मावनो थाखाय बिथांमोना एजेन्डा लागासिनो दं